खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनायजों लोब्बा लाखिनानै थुनलाइयारि जथुम हाबाफारि खुंफुंदों रामफल बि दखरा एबसुनि हेफाजाबजों आर्थियाबारि दालाइसा एबसुआ। क'क्राझार जिल्ला एबसुनि सिङाव थानाय रामफल बि दखरा एबसुनि हेफाजाबजों आर्थियाबारि दालाइसा एबसुआ सानसेनि हाबाफारिजों गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनायजों लोब्बा लाखिनानै दालाइसानि सिङाव थानाय गं 18 गुदि फरायसालिनि फरायसाफोरखौ जथाय लानानै 203 लक्ष्नाबारि गुदि फरायसालियाव थुनलाइयारि जथुम हाबाफारि खुंफुंदों। दिनैनि बे हाबाफारियाव गंफ्रोमबो फरायसालिनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि दिथागिरि बिथांमोनखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव रामफल बि दखरा एबसुनि आफादगिरि बिजित कुमार ब्रह्मआ मा फोरमायखो फै मिथिना लानि। गिबियावनो हांख्रायनाय बायदि नुजाफैनायनि थाखाय जोंनि बेयाव बाहागो लाफैनाय गासै बर' निउस पर्टेलफोरनि मानगोनां खौरांगिरि नोंथांमोननिसिम साबायखर जासिबाय आरो बे खौरांखौनो नायग्रा नायगिरि अनसायगिरि गासैबो रायजो राजाफोरनिसिम खुलुमनाय सिबिनाय जासिहरबाय। जोङो रामफल बिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि जे मावसमनि 2023 आरो 2024 बे मावसमनि जों मावफुं आफादा जेब्ला जोङो बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों जोंनि गोदान मावफुं आफादखौ दानाय जादोंमोन आरो बे बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजोंनो जोङो गोथौ आरो गुवारै सावरायलायनायनि गेजेरजों जे 2023 आरो 2024 इं मायथाइ बे बोसोरनैयाव जों दखरा एबसुआ जोङो हाबाफारि फोसावनानै बबे बिथिङाव खामानि मावनांगौ बेखौ जोङो गोथौ आरो गुवारै सावरायलायनायनि गेजेरजों थि खालामना लाखादोंमोन जे रामफल बि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 2023 आरो 2024 आव जोङो गुबैयै समाजारि बिथिं आरो सोलोंथाइ बिथिं बे मोननैखौ जोङो प्रायरिटि होनानै बेखौ जोङो सिगां सारियाव दोननानै खामानि मावनाय जागोन होननानै जोङो बिथांखि लादोंमोन। आरो जोंनि जे मावसम बियो 6 दानसो दंबावो। दा थांनाय 1 बोसोर आरो नैबे बे बोसोरनि 6 दान दा बेवहाय जोङो खामानिखौ ओरैबायदि स्टाइलजों मावदों जे मोनफ्रोमबो दानाव जोङो मोनसे जोंनि मावफुं मेल जिरायदों आरो बे मावफुं मेलनि गेजेरजों दान मोनसेयाव जों मा हाबाफारि रनसायनानै खामानि मावनो बेखौ जोङो सावरायदों आरो हाबाफारिखौ रनसायनानै मावबाय थादों। दा बे लेखायैनो जोङो थांनाय 2023 आव फुरा जागायजेननाय बोसोरनिफ्राय जोबजासे जोङो बोसोरसेखौ समाजारि बिथिङाव जोङो खामानि मावदों। दा समाजारि बिथिङाव खामानि मावनायनि गेजेरजों दिनै जोंनि रामफल बि दखरानि बेन्दोङाव थानाय बर' गामिफोरनि जे समाज बेबस्था बियो एसेबाबो सोलायनाय फैदों। दा बेखौ समाजारि हाबाफारि मावनायखौबो जोङो कन्टिनिउआव दोनदों। आरोबाव नैबे दा जोङो जाखिनि सम दङ बेखौ सोलोंथाइ बिथिङाव एसे मेसिभ हाबाफारि लानानै खामानि मावनो थिरांथा लानाय बादियै जोङो सिगां दाखालि मे दाननिफ्राय जोंनि दखरानि सिङाव थानाय जेसेबां गुदि फरायसालिफोर दं, गेजेर फरायसालिफोर दं, गोजौ फरायसालि दं, गोजौसिन फरायसालि दं, फरायसालिमा दङ, बेवहाय प्रेक्टिकेलि जोङो दखरा आरो दालाइसा एबसुनि दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा थांनानै जोङो फरायसालिनि जे आथिखालनि थासारि, फरायसालिनि स्टेटास, जोंनि इनरलमेन्ट बा फोरोंगिरिफोरनि स्ट्रेंथ जोङो बेखौ मिथिनायजों लोगोसे फरायसालियाव सोमजिनाय नुजानाय जेंना जेंसि दावगानाय फावसायनाय बे गासैखौबो मिथिनो थाखाय जोङो नाजानो होननानै फरायसालियाव नायगिदिंनाय हाबाफारि जोङो बेखौ लागासिनो दङ। जोङो दासिम 50थासो फरायसालियाव हाबखांबाय, 50थासो फरायसालिफोर दंबावो। बेखौ जोङो नेक्स्ट नैबे सप्तानि गेजेराव नायगिदिंनाय जे हाबाफारि बेखौ बेहाय फोजोबगोन। आरोबाव जोङो सोलोंथाइ बिथिङावनो जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 इं मायथाइनिफ्राय सोलोंथाइ बोसोर फोसावनानै गोबां बेबायदिनो मिशन फोसावनानै सोलोंथाइनि बिथिङाव जोङो बायदि हाबाफारि रनसायनानै खामानि मावबोदों। दा आथिखाल फैयै 2024 इं मायथाइयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय बेबायदि मोनसे हाबाफारि रनसायनानै खामानि मावगासिनो दङ। दा बे मावथांखिखौनो जोङो बिथा खालामनानै रामफल बि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो एबाराव गुदि फरायसालियाव खामानि मावनो होननानै थिरांथा खालामदों। दा थिग बेबायदिनो जोङो बोसोरफ्रोमबो गुदि फरायसालिनि फरायसाफोरनो गोलोम बोथोराव मालाबा 15 दिननि थाखाय 20 दिननि थाखाय जोङो
माने कचिं होयो आरोखि। दा बेवहाय गुदि फरायसालिनि फरायसाफोरनो जोङो कचिं होनायाव बिथांमोननो जोङो बिसोरनि फराफारिखौ फोरोंनाय जाया। स्पेशेलि बे फरायसाफोरनो जोङो माने बेसिक जायफोरखौ गुदि फरायसालियाव फरायसाफ्रा रोंनांगौ, बियो गाराङाव गाराङानो जा, कख'आनो जा, ABCDआनो जा, आरो नायनानै फरायनो रोंनाय, नायनानै लिरनो रोंनाय, बेखौ जोङो गोलोम बोथोरनि कचिंआव जोङो होनाय जायो। आरो बेनिफ्राय जोङो बोसोरफ्रोमबो बोसोरनि लास्ट बिदिनो सोलोंथाइ बोसोरनि जोबनाय सिंजाय जोङो रामफलबिल गुदि थुनलाइ आफादजों लोगो नांनानै जोंनि गुदि फरायसालिनि फरायसाफोरनि थाखो 4 आरो थाखो 5नि फरायसाफोरनो मोनसे माने टेलेन्ट सार्च आनजाद जोंनि दख'रा लेभेलावहाय बेबायदि आनजादखौ जोङो खुंनाय जायो। आरो ओइबाराव जोङो एसे आरोबाव गुबुन हाबाफारि लादों जे जोंनियाव जेसेबां गुदि फरायसालिफोर दङ, बे गुदि फरायसालिफोरनि थाखो 2निफ्राय लागानानै थाखो 5सिमनि जे फरायसाफोर, बे फरायसाफोरखौ जोङो दालाइसा बाहागोआव ज' खालामनानै जोङो बे नैबे गुन गोनां सोलोंथाइनि जे जांख्रिखांनाय बे मावथांखिनि सिङावनो मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारियानो जाबाय माने थुनलाइयारि जथुम, जायखौ जोङो इंराजियाव लिटारेरि मिट होननानै मुं होदों। दा बे लिटारेरि मिटआव जोङो थाखो 2नि फरायसाफोरनो सावगारि आखिनाय बादायलायनाय होदों। थाखो 3नि फरायसाफोरनो बे फरायसाफोरनि माने गोसोखांनाय जे सक्ति, बेसेबां गोसोआव लानो हायो, गोसोखांनो हायो, बेखौ आनजाद नायनायनि बादायलायनाय। थाखो 5नि फरायसाफोरनो जोङो माने खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय होदों। आरोबाव थाखो 4 थाखो 5नि फरायसाफोरनि थाखायनो जोङो बिसोरनि जे फरायनायनि आदब, जे रिडिं स्किल, बेखौ नायनो थाखाय माने फरायनाय जे आदब, बेखौ नायनो थाखाय जोङो रिडिं स्किलनि मोनसे माने बादायलायनाय कम्पिटिसन जोङो बेखौ होदों आरोखि। दा बे हाबाफारिखौ जोङो स्पेशेलि दालाइसा बाहागोआव दा खुंगासिनो दङ। दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै जोंनि दख'रानि सिङाव थानाय आदसाबारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा 203 नं लक्ष्मणाबारि गुदि फरायसालियाव जोङो दा खुंगासिनो दङ। बेनिफ्राय आरोबाव दिनैनो खालायगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा खालायगाव एमइ स्कुलाव दा सोलिगासिनो दङ, खुंगासिनो दङ। गाबोन 2 दङ। बेनिफ्राय नेक्स्ट सेटारडे आरो सानडेआव 4 दंबावो। जोंनाव गासै 8 दालाइसा दङ। दा बे दालाइसा लेभेलाव खुंखांजोबनायनि उनाव जोङो दख'रा एबसुआ नैबे दाननि, दिनै जुन दाननि 1 थारिख, जुन दाननि लास्ट उइक नङाबा जुलाइनि माने सेकेन्ड उइकनि गेजेराव आरोबाव दख'रा लेभेलाव थुनलाइयारि जथुमखौ जोङो खुंगोन। दा बे थुनलाइयारि जथुमाव जोङो थाखो 2निफ्राय माने एलपि स्कुलनिफ्राय हायार सेकेन्डारिसिम जोंनि फरायसाफोरखौ बेवहाय गुबुन गुबुन हाबाफारि होनानै, बादायलायनाय होनानै थुनलाइयारि जथुमखौ जोङो माने खुंनो थाखाय आवगायदों आरोखि। दा गुबै बाथ्राया जाहैबाय जोङो दिनै मानो गुदि फरायसालिखौ प्रायरिटि होदों, बा गुदि फरायसालियाव जों दिनै मानो खामानि मावनो ओंखारदों। जोङो जेब्ला फरायसालिफोराव गिदिङो बेरायो, जोंनि फोरोंगिरि सारमोनजों जेब्ला जोङो माने सुबिदा उसुबिदानि सायाव सावरायो, बेवहाय जों गोबां जेंनाफोर नुनो मोनदों। दा गोबां जेंनाफोरनि गेजेराव दिनै माने ड्रप आउट फरायसाफोरा माने फरायसालि ससेनिफ्राय गारनानै खारनाय, बेबो मोनसे थाद'नो रोङै बा जोबनो रोङै जेंना जोंनाव सोमजिगासिनो दं। दा बे ड्रप आउटनि जाहोनफोरा मा मा, जोङो बेखौ गोबां नागिरदों। नागिरनायनि गेजेराव गोबां जाहोन मोनदों। नाथाय बेनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन माने लजिक गोनांसिन जाहोना जाहैबाय जोंनि फरायसालिफोरा दिनै, जोंनि माने बर' फरायसाफ्रा दिनै गुदि फरायसालियाव जायखौ जोङो रोंनांगौ, बा बेसिक जायफोरखौ रोंनांगौ, फाउन्डेसनाव जायखौ रोंनांगौ, बेखौ रोङैनि थाखाय दिनै एमइ स्कुलाव दुरबल जाफैदों, हाइ स्कुलाव दुरबल जाफैदों। जेब्ला 9, 10 मोनफैबाय, खेबसे फेल जाबाथाय, खेबसे माने आनजादाव फेल जाबाथाय फरायसाफ्रा जोंनिया फरायसालि गारनाय, बे मोनसे जाहोन आरोखि। दा बेखायनो जोङो जेरैखि जाया एबाराव जोंनि दख'रानि सिङाव थानाय जेसेबां गुदि फरायसालिफोर दं, बै गुदि फरायसालिफोराव हाबनानै जोंनि फोरोंगिरि, जोंनि एसएमडिसि, जोंनि माने दिथागिरिफोर, जोंनि फरायसाफोर, माने गासैबो मानसिफोरजों जोङो रायलायदों जे सोर सोरहा मा मा रल दङ। दिनै जोंनि फोरोंगिरिफ्रा फरायसालियाव फोरोंबाय थादों, नाथाय बेराफारसेथिं फरायसाफ्रा न'आव फरायनाय गैया। न'आव फरायनाय गैयिनि थाखाय, न'आव बेबायदि मोनसे टाइम टेबोल जोंनि दिथागिरिफ्रा बानायनानै होनो हायैनि थाखाय दिनै फोरोंगिरिफ्रा फोरोंनायखौल' फरायसाफ्रा रोंदों। आरो बेयावबो न'आव फरायनाय गैयिनि थाखाय फोरोंगिरिया फोरोंनायखौबो जोंनि गुदि फरायसालिनि फरायसाफ्रा माने गोसोआव थायै बा थाब बावफिननाय, बेबायदि मोनसे जेंनाखौ जोंनो फोरोंगिरिफ्रा फोरमायदों। दा बेखायनो जोङो नैबे बोसोरनिफ्राय जेरैखि जाया गुदि फरायसालिनि फरायसाफ्रा माने जागायजेननाया फाउन्डेसना मोजां जायो, बेनि थाखाय जोङो खामानि मावनो थाखाय सिगांदों। आरो बेवहाय जों आसा खालामदों, मिजिं खालामदों जोंनि जे खामानि मावनायनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलनि रामफलबिल हालामनि जोंनि जे सोलोंसाफोरनि, फरायसाफोरनि जे सोलोंथाइ बिथिं,
बा दावगानाय जौगानायाव जोङो एसेबाबो बिहोमा होनो हागोन जोङो बेखौ आसा खालामनो हायो। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रीन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।